Màu lên một chi chung đi cũng nó mình phải từ cứ đang nữa photo là nó vô đấy view nó mà đây ô 이 키만 좀 찬이 나와요. 다른 이가 này nào bên mình phi vậy à ho à gom nào á photo lag ra bỏ bữa đêm được माखासे इहे दं खर' गिदिंलाजोब्बाय गारिया बोरै गाजा फट'फोराबो दे दे मोनसेबाव दे मोनसेल' दे गावसोरलाबो दे दे जाबाय जादों दे लाबाव बेलेग होबाय थाखा थाब थाबनो दे जाबाय आरो ओरै गोलाव ayo दैया बोरै आयु रेकर्ड जागासिनो फट' लानो थिनगासिनो नै बिथाङा बा लामाया ओरैनो जों थांनानै फाग्ला गोबानो ओंखार मोनबाय आं जों थांगासिनो आया बावदोंसो बाला जेकेटखौ बावलांसिगोन फैदो जाबायलै जालाङा बरिया भिउ दा थांगासिनो गेखु बरिया माथो भिउआ बा नों मा होनदो जाबायलै माथो Cium fैदोंमोन जोङो ओमफ्राय नैबे गामि ससेल' आरो ओमफ्राय ससेखौनो बे ससेखौनो या बास ससेखौनो ससेखौ नुवाखै अन्थाइ नङालै बेनोरा बर' गोलैग्रा खाथियाव नङा गोजानखा टाउनाव थांनो हागोनलै दिनै गोलैना दं माथो एसे मैया खममोन दसेना बै बर' गोलैग्राया दाउआ बरिया भिउ 1% ल'सै चार्जआबो
गैला थिखोदार हाबबायदांलै गाखोनि गोजौआव गोजौ गाखो गोजौ बांसिन नुनो या नै बरिया साना बिथिं गाम